Hey guys! नोंथांमोनखौ बरायबाय जोंनि बे एमबिएस डिरेक्शननि चेनेलाव। So लोगोफोर दिनैनि भिडिअ जागोन गेस्ट सं चेलेन्ज। So लोगोफोर जों इनि सिगां गेस्ट इउटिउबर चेलेन्ज खालामखांबाय बेखौ जोङो डिस्क्रिप्शनाव लिंक होना होगोन नोंथांमोना नायहैबा नायहैदो ना। तो गाइस बे चेलेन्जआव दिनैनि बे चेलेन्जआव अरे कहना क्या चाहते हो? तो गाइस दिनैनि बे चेलेन्जआव 10टा राउन्ड थागोन आरो बे राउन्डखौ जोङो बुङा आरोना खुगाजों लिरनानैसो माबागोन सिंगारनि नाम ओमफ्राय सल'नि नामखौ। तो 10 राउन्डआव सोर बांसिन पइन्ट मोनो बेनो थागोन। ओमफ्राय नोंथांमोनाबो गेस खालामफादो। So लोगोफोर स्टार्ट खालामसै भिडिअखौ। So लोगोफोर जों लिरगोनसै नालाय नोंखायनो खाटा गांसे एसे लाबाय। तो साउन्डखौ प्ले खालामनाय जासिगोन दा। नोंथांमोनाबो रेडि जादो। खोनासंदो। तो गाइस फार्स्ट राउन्डआ स्टार्ट जासिगोन। 1 2 3 प्ले खालामदो दे। उल्था आं फरायनानै देखायनोसै उल्था नुदों नालाय नोंखौनो नागिरो ओमफ्राय थरथिंगो बसुमतारी मालिदोंमोन देखे मालिदोंमोन गोजा गलाब लिरदोंमोन ओमफ्राय दानबाय नैयो गोजा गलाब मा लिरदों दे So लोगोफोर 1 point goes to me एक पॉइंट मोनो गोजा गलाब सोलिदों गोजा गलाब नै स्पेलिं है जागायलै नेक्स्ट सिंगारा सोरमोन सल'नो गोलैदों 1 hour later. आं होलाबायनोसै To guys सिंगारनि नामखौ बावबाय आं फरायनायखाय सल'नि नामा जाबाय रुमबां खानाय ओमफ्राय सिंगारा आं माबाखौ होबाय निपु Who are you? Ignat, ipang mo timer na. 5 seconds. 5, 4, 3, 2, relax. सिंगारा सोरमोन नालाय तो गाइस राउन्ड 2 नि सिंगारनि माबाखौ रावबो लिरनो हायासै सिंगारा माबासोमोन कापिल सरगयारिमोन तो दानिया राउन्ड 3 स्टार्ट जासिगोन राउन्ड 3 स्टार्ट Dan So लोगोफोर फरायनानै दिन्थिनोसै आं माबाया सङा जाबाय गोजा गलाब ओमफ्राय सिंगारा जाबाय सोमखोर दैमारि What is the wording? आं देरहाबाय नों लिरनानै लाबानो गैला आं देरहाबाय What is गोजा गलाब सोमखोर ब्र ना मा लिरनाय दैमारि फेभरेट श'खौ मोनगोन आंनो मोनगोन पइन्टखौ मोनथाम राउन्ड थांबाय मोनथाम राउन्डआव आं 2 पइन्ट बेयो 1 मोनाखै दाबो बेयो 0 दं दाबो एबार आं आखाइखौ स्पिड बानायबाय राउन्ड 4 आव रेडि जाखानाय 1 2 3 आन्दो आंनाबो जादोंमोन आन्दो विनार बसुमतारी आंनाबो जादों दे पइन्ट मोनबाय दे नोंनिखौ 4 राउन्डआव पइन्ट मोनबाय आंना 2 पइन्ट नोंना 1 पइन्ट 5 राउन्ड होनबा So 5 राउन्डआव दे 5 राउन्ड भिडिअ स्टार्ट 5 राउन्डआव An hour later. So look for the
बावगार हायै गोसो ओमफ्राय जया ब्राटा बसुमतारी आं हादोंमोन आंनि फेभरेट सं मानो मिन्थिया जानांगौ एसे लेट जाबाय राउन्ड 5 जोब्बाय राउन्ड 5 3.1 नोंना 1 राउन्ड 6 एबार जों एसे थाब थाब बानायनोसै राउन्डआ बुरजाना दे राउन्ड 6 दे स्टार्ट राउन्ड 6 जादोंना जायाखैथाय माबा संनि नामा जाबाय फैलै आगै फै ओमफ्राय सिंगारनि नामा किरणजित नामा किरणजित बसुमतारी लोगोफोर जों एसे माबा कनफिउस जादोंमोन माबाखौ फैलै आगै फैलै सिंगारखौ नाथाय आं लिरनाया किरणजित बसुमतारिया जादों आरो स' आं पइन्ट मोनबावबाय स' पइन्टआ बेसेबां जाखो होमबा आंना 4 पइन्ट नोंना 1 पइन्ट 6 राउन्ड जोब्बायना एबार 7 राउन्ड स्टार्ट नाउ ओके नुवा नुस्लाबा सल'आ ओमफ्राय बिट्टु मामोनलाय नार्जारि मोननो आं नार्जारि दं ओमफ्राय जादों नार्जारियानो तेरखाबाया मोनथाम राउन्ड दंबावो मोनथाम राउन्डआव देरहायाबानो नों लाजिदो एसे नों बर' एफा नायै नों हाया बर'खौनो ओमफ्राय आखाया स्पिडबाबो एबार राउन्ड 7 स्टार्ट दे नों लादो दे अनबाय आं नोंखौ दे फरायनानै गेलेमा सल'नि नामा जाबाय लासै लासै ओमफ्राय सिंगारनि नामाथ' उइनार बसुमतारी आंबो लिरदोंमोन लासै लासै उइनार बसुमतारी नाथाय फैनायना एग्ल'ना राउन्ड 8 जोबनानै थांबाय गाइस एबार राउन्ड 9 राउन्ड 9 खौ स्टार्ट खालामसै दाना राउन्ड ओरैनोबाबो आं देराखैबाय होमबाबो ओरैनो बेखौ 1 2 3 सिंगारा मामोन सिंगारा मामोनलाय सिंगारा निपु बसुमतारी ओमफ्राय सल' नामाथ' मिथियो सल'खौ लिरदोंमोन आं बावबाय ओमफ्राय खानाय गोजा ओमफ्राय निपु बसुमतारी निपुमोन ना निपु सल'फोर एबार लास्ट राउन्ड पइन्टआ बेसेबां जानानै दंमोनलाय राउन्ड 9 जोब्बायना बे राउन्ड 9 आव नोंनिया 5 आंनिया 2 ओमफ्राय 1 खौ रावबो मोनाखैमोन अके एबार लास्ट राउन्ड दे प्ले खालामदो लास्टखौ लास्ट राउन्ड 1 2 3 Thank you. राउन्ड लिरबायमोन गुदु हाजोखौहायमोन दालमिया सिमेन ओमफ्राय माबाया सिंगारा हायेन ब्रह्ममोन आं जेनबाय आरोना 5-4 माबा आं देराबाय लोगोफोर एकनि थाखाय जेनबाय नों माबायदि मोनखा एकनि थाखाय जेननानै माबायदि मोनखो खोन्थादो मोनसेखौ बैखौ हाबानो जाबायमोन बिदिनो माबायदि मोनखो नों जेननानैखौ खोन्था जेनबाथ' माबायदि मोनो मोनथिगोन माबायदि मोनखो पानिशमेन्टबो होनांगौमोन जों पानिशमेन्ट बावलायसै एबार नेक्स्ट भिडिअनिफ्राय जों पानिशमेन्ट होगोन एबार देरहाखायो नायजोबखागोन आं गासैखौबो बर'नि मा मा दंसै नायखायो ओरैनो आं नायजोबो स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयर कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै स' नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय